हाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन संनायनि भिडिअ। आं दिनैसो फार्स्ट टाइमखाय नोंथांमोननो सिम्पोल ओंख्रिखौनो संनानै दिन्थिलांनोसै। थुदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थानोसै। नै जों दा सारायखौ जाननानै लाबाय, ओमफ्राय नायाव हालदि आरो संख्रि लगायनानै लाखानोसै। एवफ्रामनायाव मोजां जागोन आरोना। नै दा जों हालदि आरो संख्रिखौ लगायनानै लाबाय। एवनोसै आरोना जोङो सारायाव होबाय, एवफ्रामबाय। जा मोजां जाखादोंना नाया, ना गिदिर गिदिर। लाइ मैगंजों मुला मैगंजों मैद्रु जा गोथाव जाखायोना। आंथ' तामाम जाखायो। दा नै जों दालिखौबो रुखानानै लाबाय कुकाराव। दा दालि मैगं जानोसै आरो थुख्रिना। जोंना ना एवफ्रामनाया जासिगोन, मोनजोब्बायानो होनजायो। दा मैगंखौ जों सायखाबाय, सुखानानै लाबाय। दा संनोसै आरो नायलांबाय थादो नोंथांमोना। नै नाया जा बुरजाखा, जा गोथाव जाखासिगोन इयो। नै दा जों मैगंखौ होनोसै। सामब्राम आरि होलायासै आरोना, बाखायो जोंहा माने लोमजानाय मानसिबो दं, ओंखायनो सोरबा सामब्राम मोनजाया, पियास मोनजाया, बेनिखायनो जेबो होआसै, ओरैनो रुनोसै आरो। थेवबो जा टेस्टि जाहोगोन बायदि होखाबाय। नै जोंहा दा हालदि आरो संख्रि मैगङाव होनानै लाखाबाय। दा मैगंखौ खोबनानै होनोसै आरोना, दसे एरनानै खननैसो फिदिंनानै। मैगंखौ जों दा खोबनानै होनोसै दाबोरजों। ओमफ्राय नै जोंहा दा बोखारना नायबाय, मैगङा जा मोजां मोनबोबाय। नाखौबो होखाबाय जों दानिया, मैगङा रेबबाय नालाय। जा मोजां नुखादोंना, जानो लुगैखालायबाय आंथ'। नोंथांमोना जानो मोजां मोनगोन ना मोना बेखौ मिथिया। आं जानो मोजां मोनो आरोना। नै दा जों दै होना लाबाय, दसे एरनानै खोबना बोखारखांनानै। बाराद्राय खिन्थिबाय थाबा भिडिअआ गोलावथार जागोन, बेनिखायनो ससे काट खालामबाय। आं बारा एसे इदिटबो खालामस्लाबनो रोङाखै आरोना, बेनिखायनो थालांबाय। दा जों बेखौ खोबनानै दोनफिननोसै, दसे उनाव नायलायनोसै। नै दा जों बोखारफिनबाय, गोबावथार खोबना दोनखांनायनि उनाव। जा मोजां गोदौबायना। एरना नायबाय, जा मोजां गोदौबाय। रङा एसे खम बायदि मोननायखाय जों रंखौ होबाय। नै जा मोजां जाखाबायना, जाथावनो मोनसिगोनबो जोंना ओंख्रिया। ओमफ्राय जोंथ' जेबो होआखैमोनना, दा इयाव एसे ओरैनोथारबाबो जाथावथाव जानाय नङा, बानलु गोरान देखानाय दङ। दा जों होनोसै।
होनो नामा? होनो जा मोजां गोदौखाबाय ओंख्रिया जाथाव जाखाजोब्बाय। नै जोंना बानलु गोरानखौ होबाय। आंथ' ओरैबायदि जानो मोजां मोनखायो मैद्रु आरो बेबो नाजों लाइ मुला मैगं लगायनानै गोदै जालायो। नै जोंना ओंख्रिया जा मोजां जाखाबाय। मोनबानो जाखासिगोनबो आङो ओरैबायदि गोथाव नुखाबायना। जों माने मादैजों आंजों संदों आरोना मानसिफोरा फुरला फुरलि खामानि मावसिदोंमोन दिनै बेनिखायनो जों नुजालायासै आरो मादैखौबो दिन्थिनाय जायासै। संख्रिया एसे खम जानायखाय जों संख्रि होबाय। जोंना ओंख्रिया मोनबायानो होनजायो आरोना दसे खोबना दोननानै खांनोसै आरो ओमफ्राय जानोसैबो आङो। आं गरम जानो बिराद मोजां मोनखायोना मोनबानो जाखासिगोन आरो। नै आं जानोसै ओंखामखौ दायो। बाय गाइस।